खुलुमबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो फिन आरोबाव बरायनाय थाबाय। दिनैनि फुङाव मेग्निट्युड 7.8 फिलिपिन्सआव 5 रिंगा 7 AM आव गोबां बिबांजों बांग्रि मावनायनि जाउनाव गोबां न' बां, गोबां सुबुंफोरनि जिउ खहाफोर जानायखौ जों नुनो मोननाय जायो। Bantay mo, anak. Bantay mo di ate. Lingkod lang, lingkod lang. आसाम हादोरसायाव खुंजागोन 28 जुनआव जागोन UP आरो LP टेट आनजादा। बर', गार', मणिपुरि आरो हमार रावफोरनि गेजेरजों जागोन बे आनजादा। 6 जानुवारि खालारखालि फोसावनायखौ बिथा खालामनानै एकाडेमिक एडमिट कार्डखौ 12 जुनआव डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोना। आसामनि थाखाय आरो मोनसे मोजां खौरां, आसामाव गोदानै 16,810 PMAY न' गनायथि होबावदों होननानै फोसावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामाव जायफोर बिथांमोना आगुआव न' मोनाखैमोन बिथांमोना आरो दा बावैसो उनाव न'नि गोदान एप्लाइ खालामनो मोनबावसिगोन। फिन आरोबाव ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना बांनायखौ नुनो मोनदों। दा बावैसो सिगां गेसनि बेसेना बांदों 29 रां। बावैसो सान सिगां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा अर्थगिबि मन्थ्रिया फोसावनाय बादियै गासै 16 जन केबिनेट मिनिस्टारफोरखौ गोदानै माखासे जिल्लाफोराव गार्जेन महरै बिबान होबाय। दा बेनिनो फारिलाइ महरै दङ जाहैबाय सेथियाव श्री रामेश्वर तेली, तिनिसुकिया जरहाट। 2 नम्बराव दं जाहैबाय श्री अतुल बरा, कामरुप मेट्र' धेमाजि। 3 नम्बराव श्री सोरान बर', क'क्राझार बाक्सा चिरां। श्रीमती अजन्ता नियक, मरिगाव कामरुप। श्री अश्विनी रय सरकार, बङाइगाव बरपेटा। श्री अशोक सिंघाल, धारां एन्ड धुबरी। श्री बिमल बरा, शिबसागर एन्ड चराइदेव। श्री बिश्वजित दैमारी, नलबारी सनितपुर। श्री जयंत मल्ला बरुआ, तामुलपुर गवालपारा। श्री कौशिक राय, श्री भूमि हाइलाकान्दी। श्री केशव महंत, साउथ सालमारा मानकासार नर्थ लखिमपुर। आरो 12 नम्बराव दं जाहैबाय श्री कृष्णेन्दु पौल, डिमा हासाव काछार। श्रीमती नीलिमा देवी, बाजालि उदालगुरि। श्री पीयूष हाजरिका, नगाव हजाय कार्बि आंलं आरो वेस्ट कार्बि आंलं। 15 नम्बराव दं जाहैबाय डक्टर रानस पेगु, बिश्वनाथ एन्ड गलाघाट। आरो 16 नम्बराव दं जाहैबाय श्री सुशांत बरगहाय, माजुलि आरो डिब्रुगड़। कौटि कौटि रां स्केम खालामनानै फैसा बख'नो नागिरग्रा राजीव कुमार ब्रह्मखौ पुलिसआ हमबाय। बिटिसिनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि EM प्रकाश बसुमतारिनि मुङाव नंखाय राइटिं पेड बाहायनानै कौटि कौटि रां स्केम खालामनो नागिरनाय दायनिगिरि राजीव कुमार ब्रह्मखौ पुलिसआ खाबाय। बावैसो सिगां सान थिसनजानाय गोदानै केबिनेट मिनिस्टार बिश्वजित दैमारीखौ नलबारि आरो सनितपुर जिल्लानि सुबुंफोरा गाजा गोमजायै बरायदों आरो बिथाङा बेयाव बुंदों दि गावनि जि मावनांगौ खामानिफोर दङ बेखौ मोजाङै मावलांगोन आरो गोदानै खामानिफोर मावनांगौ दङब्ला बिथाङा नायनानै गासैखौबो लासै लासै मावलांगोन होननानै बिथाङा फोरमायो। मन्थ्रिनि बिबान मोनखांनायनि उनाव अदेबानि दासिमबो डिपार्टमेन्टनि खुनु बिबान जाथ'वाखै। नाथाय गिबि मन्थ्रि मानाव गेदेर बिथाङा आंखौ दिनैहाय गावनि मन्थ्रि सभायाव लाफाबाय। गतिके टीम हिसाबै जि दायित्वखौनो होगोन आङो मन्थ्रि हिसाबै बेखौ दा मावफुंलांगोन। आरो दिनै आं समस्तियाव फैनायाव आंनि समस्तिनि गासैबो राजखान्थिनि नङै बेनि जायफोर दैदेनगिरि आरो रायजो राजा आंखौ दिनै लोगो लाफैबाय, लोगो हमफैबाय, बरायफैबायबो। आरो आं सानो बे मोनसे आंनि राजखान्थियारि जिउआव गिदिर मोनसे मदद जे बयबो दिनै बेवहाय फैनानै आंजों लोगो हमफैदों, सावरायफैदों। गतिके फैबाय थानाय समाव आं सानो समस्तिजों लोगोसे रायजोनि खामानिफोरखौबो आं मावलांनो हागोन। सार जिहेतु नोंथाङा केबिनेट मिनिस्टार महरै गासै आसामाव माबायदि ना आं बबे बिबानखौ मोनो, मा डिपार्टमेन्ट जायो, गतिके आंनो होनाय डिपार्टमेन्टनि सायाव आं गासैखौबो नायनानै आसाम नाङै बेवहाय मा मा मावनांगौ दं गैया बेखौ नायनानै खालामलांगोन। आरो बे डिपार्टमेन्टआव थानानै माबाफोर बिदि दं नामा जेखौ गोदानै मावनो गोनां बेबो बेबायदि जुदि नोजोराव फैयो अब्ला गिबि मन्थ्रि बिथांजों सावरायनानै आङो बेफोर खामानिखौबो मावलांनो नाजागोन। सरकार बा बिफानारि जेरै सोलिबाय थादों बिदिनो सोलिलांगोन। गतिके दा बड'लेण्डआव गोबां DC अफिस दं। गतिके आगोलनि DC अफिस बायदिसिना बेफोरखौ लानानै आं सानो जे DCनो जनायोब्ला
बिथाङा डेफिनेटलि बे खामानिखौबो मावगोन दासिमथ' आं जेबो खबरखौ लाथ'नो हायाखै अदेबानि दा बेफोरो जोंनाव अलरेडि डिसि अफिसफ्रा जागासिनो दंखायो बेनि रिफारेन्स लानानै बुङोब्लानो आं सानो मा डिसिया बेखौ मावगोन बेखौ इन्टेनसनेलि डिसिया हयथ' खालामाखै सोरबा थिकादारा बा मायाबा ओरैनो लिरहोनानै हयथ' आलायनानै दोनदों मानो डिसि अफिसखौ दाबो बाहायनायानो जायाखै